मैया आं हरनि 7टायाव गहपुरनि मोनसे हस्पिटालाव थांदोंमोन, मोनसे केरि होननाय हस्पिटालाव थांदोंमोन। मानोना बेयाव मोनसे सिरियास पेसेन्ट दंमोन आरोना, बे पेसेन्टखौ नायनो थांदोंमोन आरो बेनिखायनो आं निउसखौ नायनो सम मोनाखैमोन। मैयानि सानसे सिगाङाव आं एसे दावराव जानाय खोनाबाय थादोंमोन, दावराव जानायखौ नुबाय थादोंमोन आरो पुलिसजों बर'फोरजों, मोनथाम गामिनि बर'फोरजों माने खुन्थिया थुनायनि गोबां दावराव जानायखौ आं नुबाय थादोंमोन आरोना, निउसाव नायबाय थादोंमोन। ओमफ्राय मैया हरसेथ' आङो टटेलि मा निउस नायनो मोनासै, नायनाय जायासै। दा फैनानै एकदम गरम दहरनि फुंनि 10टायाव ओंखारबाय, 2 घन्टा बाइक सालाय सालाय फैयै आं दा न'आव रेस्ट लानानै दसे निउस नायदोंमोन आरोना। ओमफ्राय दा बेयाव आं नुनो मोनबाय माने हा सेग्राफोरनि, बर'फोरनि हा सेग्राफोरखौ, बर'नि हा सेग्राफोरखौ माने मुर्ति जिगाबनि बुन्था बानायनानै, फटक बानायनानै सावदों आरोना लोगोफोर। निमाहा खालाम, माने बे सावनायखौ आं दिनै नुनो मोनदों आरोना। बेनिफ्राय मोनसे गोसोआव साननाय फैदों, फिलिंस फैदों, आच्चा बे हाखौ माबायदि हगारनानै होगोन दे बे मानसिफ्रा, जाय मानसिफ्रा जुग जुग बोसोरनिफ्राय सिगांनिफ्रायनो बे जायगायाव माने न' लुनानै दं, रायजो जागासिनो दं, गथ' गथाय बेयावनो देरबाय, गथ' गासिबो देरजोब्बाय लावजोब्बाय आरोना, माने बेयावनो सोलिना दं। आच्चा बै मानसिफोरा बे हाखौ माबायदि हगारनानै होगोन, मा बिखाजों हगारनानै होगोन, आं बेखौ एसे सिन्था खालामदों आरो सानफ्लांगारदों आरोना। दा बेनिखायनो जायफोर हा सेग्राफोर, बे हा सेग्राफोरनि मुसुखाखौ जिगाब बुन्थानि मुसुखा बानायनानै सावनो लोगोफोर, बिदिखौनो निमाहा खालाम। मुर्दाबाद